सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबावनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आं बे भिडिअआव गावनि इलेक्ट्रिक बिलखौ माबोरै नायो एबा माबोरै PDF डाउनलड खालामो बेखौनो देखायगोन आं। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालाम। लोगोसे बेबायदिनो भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बिदिबा फै जागायजेनसै। सिगाङाव आं नेटखौ अन खालामना लानोसै, नेटजोंसो जायो नालाय। ओमफ्राय आं क्रोम ब्राउजार खुलिनोसै। नोंथांमोना मबाइलनि जिखुनु जाया मोनसे ब्राउजार एबा कम्पिउटार डेस्कटपनि जिखुनु जाया मोनसे ब्राउजार खुलिनानै नायनो हागोन। आं मबाइलनिफ्रायनो क्रोम ब्राउजार खुलिबाय। नोंथांमोनाबो क्रोम ब्राउजार खुलिनो हागोन। बेयाव सार्च खालामगोन apdcl होनबानो ओंखारगोन। नै फार्स्टआवनो दं, आं बेयाव क्लिक खालामबाय। नैबेनो आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड इलेक्ट्रिकनि अफिसियेल वेबसाइट बियो। नैबाव बिलखौबो पे खालामनो हायो। नै आं उनाव बिलखौ पे खालामनाय भिडिअखौ उनाव लानानै फैगोन। दिनै आं जास्ट नायनानै देखायगोन बिलखौ माबोरै नायो गावनि मबाइलजोंनो। बा नै भिउ इलेक्ट्रिक बिलाव क्लिक खालामबाय आङो। कनजुमार नाम्बारखौ आं थाब जानायनि कपि खालामनानै लाखादोंमोन। आं दा बेयाव पेस्टल' खालामसै। ओमफ्राय नैबे थिराव सेट होनोसै। बे मबाइल नाम्बार लिंक थानाय जानांगौ दे, जानला मोनला जाया। जायनिया मबाइल नाम्बार लिंक जानानै दङ बिथांमोनाल' नायनो हागोन। मानो होनबा नै OTP बियो मबाइल नाम्बारनि। मबाइल नाम्बारखौ होनाङा। बे इलेक्ट्रिक अफिसाव जे नाम्बारखौ होखादों बे नाम्बारजोंनो। दाना OTPखौ आं भेरिफाइल' खालामसै। आंना बे होखानाय नालाय ओंखायनो बे नाम्बाराव डाइरेक्ट OTP थाङो। बे OTPखौल' फिलआप खालामना होनांगौ। माने जे नाम्बारा APDCL आव होनाय बे नाम्बारा नोंनाव थानांगौ आरो बेनिफ्राय OTP मोनांगौ। ओमफ्राय नैबे नै बिल डिटेल्स फैबाय। ओमफ्राय बेयाव फैजोबदों। नै ओमफ्राय नैबाव नेट बिल एमाउन्टबो फैदों। आंना 323 थाखानि। ओमफ्राय नैबाव PDF डाउनलड खालामसै आङो। PDFआव सेरना होबानो डाउनलड जाबाय। नै दाना अपेन खालामनोसै। नैबेनो टोटाल नै 323 थाखा 323 रुपिस बिदि फैदों आंना बिला। दा नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनानै गावबागाव इलेक्ट्रिक बिलखौ नायनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।